हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गुड निउस लाबोदों आरो बे गुड निउसआ जादों नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों दा थांनाय आसाम स्पेसियेल टेट 2026 जिहेथु जानानै थांबाय बेनि एन्सार की प्रभिजनेल आउट खालामबाय सेबाया दा बेखौ नोंथांमोना गावबागाव नायनानै चेक खालामनो हासिगोन आरो अनुमान खालामनो हासिगोन जे नोंथांमोनहा माबे एन्सारखौ अपसनाव होबोदोंमोन दा बेखौ जुदि गोसोआव दङबा मोनफ्रोमबो माने साबजेक्टनिखौ बेखौ नङाबा टिक मार्क होनानै लाबोदोंमोनबा नोंथांमोनहा 100% रिजाल्टखौ मोनबाय होननानै सानना लानो हागोन मानो होनबा बिथाव जायफ्रा टिक मार्क होबोआखै गोसोआव थास्लाबजोबाबो जानो हागौ दा बे जायफ्रा टिक मार्क होबोनानै लाबोदों कुइसन पेपाराव दा बिथांमोनहा एकदम रिजाल्टखौ मोनगोन आरो नोंथांमोनहा जायफ्रा लाबोआखै बिसोरबो अनुमान खालामनो हासिगोन जे नोंथाङा जेसेबां मोननो हासिगोन स्करा बेसेबां जागोन पेपार 1 आरो पेपार 2 गासैखौबो मोननाय जासिगोन नोंथांमोनहा नुनो मोनदों दा बिनि थाखाय नोंथांमोननो थाखाय आं खनसे खिन्थानानै होनो नागिरदों नैबाव खनसे नैबे मोनसे बाहाय नायदो नोंथांमोनहा नुगोन पेपार 1 आरो पेपार 2 नि मोनफ्रोमखौबो नैबे जाहैबाय नै पेपार 1 लवार प्राइमारि लेभेल पेपार 1 प्रभिजनेल एन्सार की बेयाव बुकलेट नोंथांमोना नैयाव माब्रै नायनांगौ नैबिथिं दङ नै कुइसन बुकलेटनि कड ए ओमफ्राय ओरैजाय दङ लेंगुवेज बड' बेनिफ्राय मा दंमोन जोंना खर'आव नायदो साबजेक्टआ मा गोजौआव नायनानै लानांगोन बेवहाय नैबेहाय बड' दङ लेंगुवेज 1 बड' दङ बेनिफ्राय नैबे मा होनदोंमोन कुइसन बुकलेट दा बेखौ नायनानै नोंथांमोना नायदो लवार प्राइमारि बेनिफ्राय नाय मा दङ ओरैजाय फारि फारि नायलां नै मोनसे पेजआवनो जायना बुकलेटआ ए बेयो कमप्लिट 150 कुइसनखौ मोननाय जागोन नै 150 कुइसन होनाय जादों नेक्स्टआव दङ नैबेना नै पेपार 1 निनो बुकलेट 2 बियो सरि बुकलेट बि नि बेनिफ्राय सि बेनिफ्राय डि बेबायदि थांगोन आरोखि नेक्स्ट जाहैबाय जोंना मा होनबा मोनसेया जाहैबाय नैबे पेपार 2 नि फैलायबाय पेपार 2 नियाव मोननै अपसन दङ नोंथांमोना नायनांगौआ नै बे कुइसन बुकलेट आरो प्लास नैबेयाव मा नायनांगोन साबजेक्ट मेनसन खालामनाय दङ मेथामेटिक्स एन्ड साइन्स टिचारनि थाखाय बे बड' बे बुकलेट 1 ए बेनिफ्राय नेक्स्टआव जोंना होमबा जाय ससियेल साइन्स बिथांमोना ससियेल साइन्स एबा ससियेल स्टाडिसखौ नायनांगौबा नैबाव साबजेक्टआव नायदो नै ससियेल स्टाडिस कुइसन बुकलेटआ ए बेनिफ्राय लेंगुवेजआ बड' दा बेयाव मोनसे पेजआवनो 150 कुइसननि अपसन होनाय दङ दा बेनिफ्राय नैबाव फैलायबाय नै मेथामेटिक्स बुकलेट बि बेनिफ्राय ओरै नायदो बड'नि बेनिफ्राय होमबा नेक्स्टआव मा फैगोन बुकलेट बि फैगोन ससियेल साइन्सनि ओमफ्राय नेक्स्टआव मा फैगोन आरो नायदो बुकलेट सि मेथामेटिक्स आरो बेनिफ्राय मा फैगोन बुकलेट सिआनो ससियेल साइन्सनि फैलायगोन बिदि नायनानै लादो माने जायफ्रा नायनो रोङा नोंथांमोनहा बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन मोननैनिखौबो बेयाव थानानै सेलेक्ट खालामनानै नायदो गावबागाव माने लिंक 1 लिंक 2 होनाय दङ बेयाव एलपि एबा पेपार 1 पेपार 2 बेबायदि होनाय जागोन बेजों थांनानै नायदो गुड निउस बेयो नोंथांमोननि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।